नै लोगोफोर बिराद हाग्रा गेजेरावसो दंफैयो आरोना जोङो खामानि मावनो थाखाय बिराद गोजानाव दंफैयो हाग्रा गोजा आरोना बेयाव बहुद थाम्फै अरो आरोना हाग्रा गेजेराव हाजो गोजौआव दंफैयो आरोना ओमफ्राय थाग्रा रुमा इनि आरोना बै बेग नुहुरनायानो आंनि आरोना नै न'आबो मा सिस्टेमनि आरोना लोगोफोर सोरबाफोर नुवाखै नामा बेबायदि न'खौ आरोना थिङा मा सिस्टेमनि हाजो गेजेरावसो दंफैयो आरोना नै बेरायदों आरोना हाग्रानो दाउ बायदिसिना बिराद मोनो आरोना हाग्रा गेजेरथार आरो बहुदनो गेजेरनि हाग्रा गेजेरावसो बेरायफैदों आरोना आङो आदैमोन नुनानै सिखारनानै बोरैबा मोब्रुं जादों आरोना आदैमोननि खानायाबो बिराद लावबाय सिनजानो मोनाखै आरोना आदैमोन खानायानो बिराद लावबाय आरो आदैमोन आंखौ बिराद दुखु मोनबाय नामा नोंसोरलाय आङो नोंसोरनि लाइभ होनाय सोरबा भिडिअ हगारनाय समखौनो मोना आरोना नायनोनो समखौनो मोना आरोना खामानि मावैनो दा दिनै सुथिखाय माने भिडिअ बानायबाय आरोना आङो नोंसोरनि भिडिअ बानायनायखौ नायनोनो मोना शेयार खालामनो मोना आदैमोन दुखु जानाङा आं नाजागोन आरोना आंनि भिडिअखौबो एसे नायनानै होदो सापर्ट खालामनानै होदो आदैमोन आरो मादैमोन आरो आब' आगैमोन आंनि भिडिअखौबो नायनानै शेयार खालामनानै हो लाइक खालामनानै हो आंबो सम मोनबा नोंसोरनि भिडिअखौ नायगोन कमेन्ट हरगोन आरोना आदैमोन बर'जों बर' एसे सापर्ट होलायदो बेनोमोन आदैमोन आं नोंसोरनि सिगाङाव बुंनानै होबाय आरोना आदैमोन आं नायनो मोनैखौ कमेन्ट हरनो मोनैखौ दुखु मोननांला आदैमोन आङो जेब्ला सम मोनगोन अब्लानो नायगोन आरो कमेन्ट हरनानै दोनगोन आरोना आदैमोन आंनिखौबो एसे सापर्ट खालामनानै होदो आदैमोन बहुद गोबाव जाबायमोन आंबो भिडिअखौनो होनोनो मोनथारामोन आरोना समानो मोना आरोना भिडिअ बानायनो थाखाय बेनोमोन आदैमोन अननानै आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै होदो।